भिडिअआ पलिटिक्सजों डाइरेक्ट लोब्बा नङा बबेखानि बेयो इसे बे इलेक्शननि समखायनो बे इसे पलिटिकेलनि खाथिजोंबो थांगोन होनना बुंजायो आरो बे भिडिअखौ नायनानै गोबां मानसिया गोबां रोखोमनि कमेन्ट्स लिरगोन गावखौनो गोबां माने बिराद मिथिनायबो दिन्थिगोन खायसेया साबायखर बावगोन जायफोरा बुजियो नाथाय जायफोरा माने थोंजों बांद्राय सालिजारि नाया बिसोरथ' डाइरेक्ट माने इनसाल्टखौनो खालामखायो बेखौथ' खोनाय बहुत बोसोर जाबाय नालाय जेबोखौनो मोनला जोङो इउटिउबारफोरा बेफोरखौ जेबोआनो साना दा बाथ्राया जाहैबाय आं बुंनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय बी बयस बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया आसलते मा बे बाथ्राया मा थारैनो बी बयसनि मारना मा बेफोर बाथ्राखौ बी बयसआ हारसिंनो गोसोआव क्रिएट खालामनानै बुंदोंना ना सोरनिफ्रायबा बुंबाय थानायखौ खोनाय बैखौ खोनानानैनो बै बाथ्राखौ बिबो नंथारगौ साननानै बेबायदि बुंदों आं बेबायदिसो नांदों बै जाय सेन्टेन्सखौ बिथाङा बुंदों बे बाथ्राया बिथांनि गोरबोआव सोमजिनाय नङा आंनि बादिबा बिथांखौ रावबो बुङाखैबो जे नों ओरै बुं होनना बुङाखै बेबायदि बुंनांगौ बेबायदि बुङाखै नाथाय ओरैबायदि मोनसे थासारि जादों जेब्ला प्रमद बर' बिथांनि सरकार फैबाय बिटिसि आव बिनि उनाव नोंथांनाव मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों बे जाहैबाय मा जे एबसु माने UPPL माने एबसु बेखौ BPF क्रिएट खालामनाय मोनसे सेन्टेन्स बे आरो बिनि उनावनो लासै ओरैबायदि मोनसे बिस क्रिएट खालामदों बर' समाजाव जेन मानसिफोरा एबसुखौ गाज्रि मोननो सोलोङो बेखौ जों नुबोदों थांनाय 5 बोसोराव बिनि सिगांबो नुदों जाय समाव UPPL नामनि जेबो पार्टी गैयामोन बै समाव बेखौ नुदों नाथाय बांद्राय नङामोन जेब्ला प्रमद बर' बिथांनि सरकार फैबाय बिनि उनाव बे बिसखौ जों बांसिन नुबोदों मोनसे बाथ्रा दं हिटलारनि जे मोनसे नंखाय बाथ्राखौनो जुदि बार नंगौ बायदि जुदि बुंबाय थायोबा मोनसे समाव बे नंखायखौबो नंगौ सानफ्लाङो आरो थिग बेबायदिनो जादों आरो बिनिखायनो माखासे जोंनि सेलिब्रिटियानो जा माखासे जोंनि मुंदांखा बयजोंबो मोजां मोनजानाय सिनायजानाय बेबायदि मानसिफोरानो जा बांद्राय गावनि जेबो साइकोलॉजी गावनि जि माने बिजिरनाय गैयियाव माने जाय एबसुआ दिनै बर' हारिखौ जिर'निफ्राय बे अबस्थासिम लाबोदों बैखौबो माने साना हवानो रायनो सोलोंदों आरो बी बयसनि बेलायावबो बेनो जादों माने बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नुबाय जानांगौ आं भिडिअ होआ बिथाङा बुंदों मा दानि एबसुआ आगोलनि बायदि एबसु नंला आरो दानि एबसुआ मा राजखान्थि हानजायावसो हाबनानै थाहैबाय माने राजखान्थियावसो हाबनानै थाहैबाय राजखान्थि दोलोखौ मदद होग्रा आफाद होननानैसो एबसुखौ आथिखालाव मिथिगौ बे जाबाय बिथांनि बुंनाय बिथाङा जि बुंदों बेयो बिथांनि कमेन्ट्स बेवहाय जोंहा दुखु मोननो गोनां गाज्रि मोननो गोनां जेबो गैया बबेखानि हारि हिसाबै मोनसे माहारियारि आफादखौ बदनाम खालामनाया बेबायदि नंखाय बदनाम खालामनायाबो गोरोन्थि बिथांनिया गोरोन्थि जादों बे थारैनो गोरोन्थि जादों बिथाङा गावखौनो साननोबो हागौ बिथाङा जे बिथाङा हिन्दीजों बुंदों ना मैंने सुना था सच सुनने का साहस नहीं होता है लेकिन वो हो भी रहा है माने बिथाङा खोनादोंमोन जाहैबाय आरो ना जे सैथोखौ खोनासंनो हायानो मानसिया बेबायदि आं खोनादोंमोन नाथाय दिनै बेयो जाबायबो थादों डेट मिन्स एबसुफोरा थारमाने सैथोखौ खोनासंनो हानाय गोहो गैया बेबायदि बिथाङा बुंदों आरो नाथाय जाय एबसुआ जिउ दान होनानै एसेबां बोसोर रिभलुसन खालामबोबाय मोनथाम सुक्ति खालामबोबाय बै एबसुखौ दिनै साहस गैया होननानै दुरबल होननानै बोरै बुंनो हाखो बेखौबो माने बिथांनिया मेसिउर जायाखै आरो बाथ्रा बुंनाया बेबायदि आरो गोबां मानसियानो माने बै पलिटिकल पार्टीनि मानसिफोरा बानायनाय बै बाथ्राखौनो थारमाने नंथारगौ साननानै माने जोंनिया गोजावबाय थादों आरो सबसे दुर्भाग्यजनकआ मा मिथिगोना लोगोफोर सबसे दुर्भाग्यजनकआ जाबाय आं जोंनि इन्डियाआव आंनि मिथिनायाव इन्डियाखौ बाद दोनबाय आङो नर्थ इस्टनि बाथ्रा बुंनि आसामनि बाथ्रा बुंनि जे आसामाव ओरैबायदि मोनसे जाति गैया बर'नि बादै जाय गावसोरनि माहारियारि आफादखौनो रायबाय थायो बेबो जाय माहारियारि आफादा बिना फैसायाव खामानि मावबोनानै दिनैसिम बे स्टेजखौ मोनफैदों सोरबा साफा सानै दैदेनगिरि करापसनखौ नुनानैनो माने एबसुखौनो नायनो बाजोब्बाय आरो ना सासे करापसन खालामनायनि थाखायनो एबसु दायनिगिरि जाबाय माने नाथाय जाय एबसुनि गसंथानायनि थाखाय दिनै नोंथाङा बेबायदि डायलग होनो हादों बेबायदि बाथ्रा बुंनो हादों दिनै बेबायदि नोंथाङा दावगानो हादों बैखौ नों दिनै बावगारलांबाय आरो ना बैखौ बावगारलांबाय स' बेबायदि थासारि जादों आरो जोंनियाव मा जादों गावनि हारिनि आफादखौनो रायग्रा हारि दों होनबा जोंनि बर'आवल'सो दों सबसे दुर्भाग्यजनक
बेबायदि आफाद थानायखायसो जों दिनै बर' हारिया एसेबांखिनि गसंथानानै थानो हादों जे माने राजहाराखौ हमथानानै लाखिदों बै राजहारायानो जुदि बायनानै होयोबा गाबोननो नोंथाङा बेबायदि लेक्सार होनायाथ' गोजाननि बाथ्रा नोंथाङा हा सिङाव गफबनांगोन बर' जातिना मा जाति दंमोननो हिस्ट्रि जानानै थागोन जाबायदि आहम जातिया गोमालांदों बेबायदि जागोन बै बुस्थुखौ बांद्राय माने साना आरो जोंनिया सायावनो आरो सोरबा सासे लिडारा माने करापसन जाबाय फैसा जाबाय सोरनिफ्रायबा लिडारनिफ्राय फैसा लाबोनानै जाबाय बेखौनो लानानै रायगासिनो थादों आरो बेनो जादों आरो बे जाबाय पलिटिकेल पार्टिया क्रिएट खालामनाय मोनसे एजेन्डासोमोन बेखौनो गोबां मानसिया नंगौ सानना लादों आरो खायसेया खुनु पार्टिजों गैया माने ओरैनो नंगौ साननानै बुंदों आरो बेबायदि नांदों आरो आं बि बयसनिखौबो बिनिखायनो आं बुंदों बिथांनि खुगानि रावा बिथांनि खुगानि नङा बबेबा खोनादों बेयो खोनानानै बेखौनो दांना होबाय आरो बुंनाया गावनि जेबो क्रिएटिभिटि गैया बादि नांदों आरो गोबां मानसियानो बुंबाय थादों गोदोनि एबसुआ ओरैमोन ओरै मावोमोन नाथाय आं सासे मानसि हिसाबै मोनसे बाथ्राखौ आङो सानदों जे दानि एबसुआ थारैनो मा मावो आरो बिदिब्ला आंनि मेगनजों नुनायाव दानि एबसुआ गोदो जि मावोमोन बेखौथ' मावनो हाया दानि समा एसे डिफारेन्ट टाइमा एसे सोलायबाय बे थासारिया जुदा हालोदा जुदा इम्पर्टेन्सआ जुदा गोनांथिया जुदा एसे डिफारेन्ट टाइपनि गोनांथि दङ बै समाव बै आगोलनि ओल्ड मडेलनि खामानिखौ दा मावखानो हाया बे बाथ्रायाबो सैथो नाथाय दाबो मोननैसो खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गाराखै जेरै स्टुडेन्टफोरनि खामानि मावनायखौ गाराखै जानांगौ बैफोर जायफोर बुंग्रा सुबुं बैसोरो बेबायदि खामानिखौ सानसेबो नुफेराखै बेहाय थाना मोनाखै बेनिखायनो मिथियाबो जानो हागौ जेरैहाय आं मोनसे फिसा एग्जाम्पल होनो एबसुनि मोनसे मिशन बे मिशना जाहैबाय मा टेलेन्ट सार्च एग्जाम खुंनानै उत्साह होनाय गथ'फोरखौ प्राइज होनानै उत्साह होनाय आरो बै गथ'आ जायफोरा बैहाय टपार थांदों बै गथ'फोरा दिनैसिम गोबां साक्सेस जानायखौ जों नुदों बेखौ खिन्थु आं दिनैसिम बै बुंग्रा मानसिफोरखौ दिनैसिम बाख्नायनाय नुवाखै मोजां खामानिबोथ' मावदोंना बै खामानिफोरखौ मानो बाख्नाया बेवहाय नोंथाङा मा जेंना दं स' बेबायदि गोबां दं जेरै स्कुल हाबनाय जेरै गामि हाबनानै मानसिफोरखौ मटिभेट खालामनाय समाजारि जेंनाफोरखौ बोस्रांनो नाजानाय बेबायदि खामानिखौ मावदों जेब्ला इलेक्सन गैया बै समावबो मावदों नाथाय बर्तमानाव इलेक्सन दङ बेनिखायनो गामि एबसुफोरा जेब्ला बेरायबाय UPPL नि जानानै बिथांमोना जेब्ला भट बिनो हमबाय बै समाव बिथांमोननि उदैया साबाय दानियाबा बेनिखायनो मोनसे बाथ्राखौ बुंगासिनो थादों मा एबसुआ पलिटिक्सआव मानो आखाइ होदों एबसुआ पलिटिक्सनिफ्राय गोजानाव था बे बाथ्रायाबो जाहैबाय मा बेखौ सोरबा लिडारा क्रिएट खालामदों जानो हागौ जे माबोरै बिसोरखौ माबोरै माने सोरखौबा पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट खालामनो माबायदि जानखाराव दोननो हागोन माबायदि बिसोर सापर्ट खालामनाय लिडारनि भटखौ नस्थ' खालामनो हागोन बेनि थाखायसो बे बाथ्राखौ क्रिएट खालामदोंमोन जानो हागौ बै हिस्ट्रिखौ मिथिया बै समजों लोगोसे बेबायदि क्रिएट जादों बे बाथ्राखौ बहुतानो मिथिया आरो बेनिखायनो मा हावावनो बिरफाबाय थादों सोरबा लिडारा क्रिएट खालामनाय बुस्थु बेयो सोरबा साफा सानै लिडारा क्रिएट खालामनाय मोनसे बिथिंमोन बेखौनो नोंथारगो साननानै बेवहायनो गोजावबाय थादों जोंना मानसिफोरा बेनिखायनो आं बुङो जोंनि बर' सुबुंफोरा पलिटिकेल पार्टिफोरनि बै खैसाराव गोजावनो नाङा गाव गावनि साइक'लजिजों सान बाथ्राखौ दिनैसिम हारसाफोरा आसुखौ मानो रायफेरा आसुखौ दिनैसिम कुनु हारसा मानसिया रायफेराखै आसुनि एगेन्स्टआव माबा बाथ्रा बुंनाय जों कुनु निउस मिडियायाव नुवाखै जोंनियालाय मा गावनिखौनो रायगासिनो थायो रायब्रा पलिटिकेल पार्टिफोरखौ राय लिडारखौ राय लिडारनि भटखौ बोखानो नाजा नोंथाङा जुदि बेखौ मोजां मोनाबा बेसो नांगौ जोंनिया बे इलेक्सनाव नुनो मोनदों मा बांसिन इलेक्सन केम्पेनिंआव प्रमद बर'नि हेंथायै बेसे बुंदों आं बेखौथ' बुंनो हाला UPPL नि हेंथायै BPF बेसे बुंदों बेखौ आं बुंनो हाला नाथाय नुबाय थादों खालि एबसुखौल' रायबाय थादों आरो एबसुखौल' रायबाय थादों माने बेंग्रा होनगोन ना जाम्बा होनगोन जोंनि मानसिफोरखौ गुबुन हारिया खम मिनिदोंना जों बर' मानसिफोरखौ हय बिसोरनिया पलिटिकेल पार्टिजों जेबो जाया माने एबसुखौसो रायबाय थायो फरायसा आफादखौसो रायबाय थायो जाय फरायसा आफादा दिनैसिम माखासे बुस्थुखौ दिनैसिम बर' हारिनि थाखाय लानानै फैदों बेबायदि स्टेजाव लानानै फैदों बैखौसो रायबाय थायो खम मिनियाखैना जोंखौ बुरबक जाम्बा हारि होनना बुङाना जोंखौ सबसे जाम्बासिन हारिया नर्थ इस्टआव जोंनो नामा बेबायदिसिनो आं सम जोंनिया लिडारखौ रायो जोंनिया माहारियारि आफादखौ रायो साननैसो उनावथ' थुनलाइ आफादखौबो रायनो हमगोन बे बारावथ' थुनलाइ आफादाबो बहुत एक्टिभलि खामानि मावदों बर'नि धोरोम आफादफोराबो एक्टिभलि खामानि मावदों नाथाय बांद्राय बिथांमोनखौ नोजोराव फैया खारन बिथांमोननि खामानि मावनाया एसे साइलेन्ट टाइपनि जायो बेनिखायनो बिथांमोनखौ बांद्राय बुंनो चान्स मोना नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादाव मा बेकार सेंग्राफोरनि मोनसे ग्रुप थायोना बेकार सेंग्रा सिख्ला नालाय बिसोरथ' जेरैमेरैनो खाथिंनो हायोना बेनिखायनो बिसोरखौ डाइरेक्ट नुखायो जाहैबाय बेनिखायनो बिनि एगेन्स्टआव गोबां बाथ्रा बुङो सोरबा पलिटिकेल लिडारा बुंनाया बिसेस जेबो नङा खिन्थु नों आं साधारन मानसिया बेबायदि बुंनाया जोंनि हारिनि थाखाय खहा गोनां जायो बेनिखायनो
दिनैसिम नोंथांमोना बे बाथ्राखौ बुं दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जोबस्रांनायनि मा खामानि मावदों बेखौ नोंथांमोना लिस्ट बानायना होब्रा लिस्ट बानायनानै हो बेखौ डिबेट खालामगोन ना होमबानो पाब्लिकफोरा नाथाय जेबो प्रुफ गैया दिनैसिम मा खहा खालामदों बेखौ नोंथांमोना मानो बुंनो हायाबा जेबो प्रुफानो गैयाबा मानो नोंथाङा गावनि हारिनि मोनसे मैखोम सिनस्रि आफादखौ मानो नस्थ' खालामनानै लायो नोंथाङा जेसेबां पार्सनेल एजेन्डा थाया मानो नोंथाङा बेबायदि आफादनि एगेन्स्ट बुंनाया नोंथांनि थाखाय खहा गोनां जागोन मानोना बे आफादा जुदि मोनसे समाव जोबस्रांलाङोबा जोंनिनो खहा जागोन बेबायदि मजबुत आफादखौ जों जुदि दिनै नस्थ' खालामनानै लायोबा बेथ' जोंनि हारिनि थाखायनो खहा गोनां ना माने जोंनि माखासे मानसिफोरखौ आं ओरैबायदि नांदों पलिटिकेल पार्टिफोरा क्रिएट खालामनाय मोनसे भ्रमनि सिमुलेशन वर्ल्डआव माखासे मानसिफोरा गोजावना थानाय बायदि आं नांदों आरो मोनसे सिमुलेशन दुनियाव मेटाभार्सखौनो होनदों बै सिमुलेशन दुनियाव माने जोंनि मानसिफोरा मा गोजावना थानाय बायदि जादों भ्रमनि लैथोआव माने गोजावनानै थादों गाव मा बुंदों गावनि बुंनाया मा जादों बेखौबो जेबो ख्याल गैया आरो गावनि बुंनायादि बर' जातिनि थाखाय हाम जादों जोंनि हारिनि गेजेराव खौसेथि गैयै जागोन बेफोरखौ जेबो साननाय गैया खुगाव जि फैदो बेखौनो बुंना होदो आरो दा जेरै बि भइसनि जि बाथ्रामोन बे बि भइसनि बाथ्राया एबसुखौ मुगैनो थिननाय जादों बे बाथ्राया रोखा बिथांनि बाथ्रानिफ्राय मा ओंखारदों माखासे मानसिया सानगोन जिहेतु बेबायदि बाथ्रा खोनाखाबाय थादों बेथ' बि भइसआथ' दाखालिसो बुंदों बिनि सिगां बे बाथ्रा खोनाबाय थादों खोनानो बा बि भइसआथ' बर'नि बहुत सेलिब्रिटि ना बिथाङा ओरैबायदि सेलिब्रिटि बिथाङा बहुत मिलियन साबसक्राइबार थानाय सासे इउटिउबार बेनिखायनो बिथांनि बुंनाय बाथ्राखौ गोबां मानसियानो निस्सय नंथारगौबो साननो हागौ नंथारगौ साननानै बेखौ लागोन ना मासे जाम्बा जाम्बियाथ' नंथारगौ सानगोन आरो बेबायदिनो जोंनि हारिनि गेजेराव मा जागोन माहारियारि आफादनि लिडारफोरखौ मुगैनो सोलोंगोन सासे महा जाम्बा लामायाव मबाइल थुबाय थानाय मानसिफ्राबो आजिखालि एबसुखौ रायनो सोलोंबाय माने अथ'स' जाय मानसिया ना खामानि मावना दामानि मावना बिजाब फरायना मायबादों ना फरायनायावनो मोजां ना मोजां क्वालिटि दङ लोंनाय जानाय सोबनाय ड्राग्स जानाय लोंनाय जानाय सोबनाय ड्राग्स जानाय लामायाव जालदाब जुलदाब गोलैना थानाय न'आव हराव फैनानै बिमा बिफाखौ दम होनानै जानाय मबाइल थुबाय थाग्रा बैफोरबो आजिखालि एबसुखौ रायो जाय मानसिया ना फिउसार दं ना मा दं जेबो जानोबो हाया बैफोरबो रायो आथिखालाव माने इमानहालागि माने एबसुखौ मानसिफोरखौ माने गाज्रि मोननायखौ माखासे मानसिया सोलोंनानै होदों आरो आं बे भिडिअखौ कुनु पलिटिक्सनि थाखाय खालामाखै बे भिडिअ खालामदों अनलि फर एबसुनि थाखाय आंनि जि बुजिनाय जों दासिम जिमानखिनि बुजियो बेवहाय एबसुल' नङा मोनसे हारियाव जुदि माबा मोनसे बै हारिनि थांनाय थैनायजों रिलेटेड हारिखौ बोखांनो थाखाय जुदि गोख्रों मोनसे जुदि आफाद दादोबा बै आफादाव सोरबा दैदेनगिरिया एसेला गोरोन्थि थागोन बेखौ साननानै नोंथाङा माब्लाबा बै आफादनि जि मरेल बै आफादनि जि उत्सा बेखौ माब्लाबो गाहायाव खोलैनो होनाङा बेबायदि खालामबा नोंथाङा जोलैनि हांगार बा हारिनि सुथुर जागोन बे बाथ्राखौ नोंथांमोना सानना लानाया मोजां मानोना माहारियारि आफादनि अनगायै कुनु जातियानो दिनैसिम बुहुमाव गसंथानो हाफेराखै बे बाथ्राया सैथो बुहुमनि जेराव थां नोंथाङा बबेबा मोनसे ससाइटियाव थां बबेबा मोनसे एरियायाव थां माबा मोनसे नङा माबा मोनसे आफादथ' थागोन बै आफादनि डिजाइना डिफरेन्ट टाइपनि जानो हागौ बै सिभिलाइजेसना बै समाजनि बेबस्था लानानै गुबुन गुबुन टाइपनि जानो हागौ आरो जोंनि बर'फोरनि थाखाय बेयो सबसे बेस्ट सुइटेबल आफादनि मादाव मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा मानोना बे आफादा बर' जातिनि साफ्रोमबो मानसिनिसिम सहैनो हानाय बेहा मा दङ मोनसे सहैनो हानाय गोहो दं माने गामिनि मोनफ्रोम खनायावबो सहैनानै बे बाथ्रा रायलायनो हानाय गोहो दं बे आफादा बे आफादा ओरैबायदि मोनसे आफाद बेयो मोनसे निउरन्स बादि बियो बिसोम जिबख्रि बादि गासैबो गुबुन गुबुन बिदामफोरनि जिबख्रिफोरजों मा कानेक्टेड थाजोब बेयो बे आफादा बेनिखायनो बे आफादा जोंनि हारिनि बिबु बान्दार गासैखौबो मिथिगौ बोरै गाइड खालामनांगौ बेखौबो मिथिगौ नाथाय सम जोंनिया सानैसो मानसिफोरा बेबायदि मूर्ख बायदि खामानिखौ मावनायखौ जों नुदों आरो थांनाय 5-6 बोसोराव बे बांद्राय जादों आरो जोंनि बे बाथ्राखौ मिथिनानै आं सम दुखु नाङो मा जेरै बिएससिनि खोथा होनदों बिटिसिनि खोथा होनदों बिटिआरनि खोथा होनदों मात्र बे मोनथामखौल' मिथिगौ मानसिफोरा बिनि बादै मा बुस्थुखौ मोनसे उनाव मोनसे साक्सेस खालामबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादा बैफोरखौ मानो नुवा मानसिफोरा जोंनिया मानो काना जाजोबखो मेगना माथिं थांजोबखो जोंनि मानसिफोरनि मेगना स' बेबायदि दाथ' इलेक्सननि बोथोर इलेक्सन थांनायनि उनावबो एबसुआ मोनसे खामानि मावगोन दा जेरै आङो एबसुनि खामानिखौ मिथिनाय हिसाबै बुंनि बिनि उनाव जेब्ला इलेक्सना जोबगोन बिनि उनाव टेलेन्ट सार्च एग्जाम लागोन एबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादा स्टुडेन्टफोरनिफ्राय 20 निफ्राय 30 रुपिस आजावनानै
टेलेन्ट सार्च मोनसे एग्जाम खुंगोन स्टुडेन्टफोरनि उत्साहनि थाखाय बिनि उनाव बरायगोन बिनि उनाव मान दान बान्था बावगोन बेबायदि टाइपनि उत्साह होयो बै खामानिखौ खिन्थु रावबो बै समाव बै सुबुंफोरा बाख्नायनो फैनाय नङा आंथ' दिनैसिम सासेबो खोनायाखै बाख्नायफेरनाय बेबायदि स' बेबायदि आरो स' बे भिडिअखौ बानायनायनि उद्देश्यआ बेनोमोन जोंनि बर' मानसिफोरा जियानो जाया मानो जि गोरोन्थि नङा मानो नोंथाङा बै गोरोन्थि खालामनाय लिडारखौ जेसेबां हायो राय बे जि आफादाव थाया मानो राय नाथाय माब्लाबाबो एबसुआ पलिटिक्सआवसो हाबनानै थाहैबाय एबसुखौ आथिखालाव राजखान्थि हान्जाखौ मदद होग्रा पार्टि होननासो मिथियो आफाद होननासो मिथियो नाथाय एबसुआ बेबायदि पलिटिकेल पार्टिखौ मदद होनायाथ' दिनैनि बाथ्रा नङामोन आरो बेबायदि खालामनायनि उद्देश्यआबोथ' बर' जातिखौ फोथांनायानो खारन नोंथाङा माबा मोनसे खामानि मावगोनबा बेथ' राजखान्थिनि थ्रयैसो थाङा जागोन आरो बैहाय एबसुआ सोरखौबा मदद खालामनाङा होननाय जेबो बाथ्रा गैया बबेबा हारिनि बबेबा माहारियारि आफादा जुदि दिनैसिम रावबो पलिटिकेल पार्टिखौ मदद खालामफेरि बेबायदि नोंथाङा नायगिरना मोनोबा आंनो 100टा एग्जाम्पल हो मोनसे एग्जाम्पल 100 नङा मोनसे एग्जाम्पल हायोबा नोंथाङा दम दंबा आरो जाय हारिनि माहारियारि आफादा कुनु पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट खालामनाय बेबायदि सोरखौबा सापर्ट खालामनाय बेबायदि फेक्टर जुदि जायाबा बै जातिया माब्लाबो डेभेलप जाया बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिनाया मोजां इमान साधारन बुस्थुखौ बुजिया माखासे मानसिया स' दिनैनि बे भिडिअ बेसेबां मानसि बेसेबां रागा जोंगोन आं मिथिया नाथाय आं रियेलिटिखौ बुंदों रियेलिटिया बेनो बे रियेलिटिखौ नोंथाङा दिनै नुवाखै गाबोन नुवाखै सबनिया नुवाखै मोनसे सम फैगोन नोंथाङा बुजिगोन मोनसे समाव बावैसो सिगां सानैसो एबसुनि सेंग्राफोरा साख्रि मोनदों बे साख्रि मोननायखौ होननानै ओरैबायदि बुगानो हमबाय माखासे मानसिफोरा ओरैबायदि रायनो हमबाय एबसुखौ माने बुंनांला आरो सिगाङाव हायाबाबो आन्दो आरो ना नाथाय एसेबां बोसोरनि जारिमिनाव माब्लाबाखि एबसुनि सेंग्राफोरा बेबायदि साख्रि मोनफेरदोंमोन माखासे मानसिया बेकार जीबन बेबायदिनो बरबाद जालांदों बेसेबां मानसिनि जिउआ बेसेबां नस्थ' जालांदों एबसुनि नामाव नाथाय बै समाव बिसोरखौ रावबो बाख्नायाखैमोन दिनैसो सानैसो सेंग्राया साख्रि मोननाय लोगो लोगो हिंसायानो जाबाय अब्ला बै सेंग्राफोरा बर' मानसि नङा नामा बिसोर साख्रि मोनबा नोंथाङा मा खहा जायो बहुतदार बाथ्राया माने बबे आं बेखायनो होनदों भ्रमनि मायाजालनि मोनसे सिमुलेशन वर्ल्डआव सिमुलेशना कम्पिउटारनि सोदोब कम्पिउटार साइन्सनि सिमुलेशन वर्ल्डआव जोङो गोजावनानै थानाय बायदि जादों माखासे मानसिया बे भ्रमाव दं जोंनि मानसिफोरा भ्रम सोरबा माने बानना दोनदों मोनसे सेन्टेन्स बेखौनो बार बार बुंबाय हिटलारनि बायदि आरो बेखौनो नंगौ सानबाय मा बुंबावनो